Guys, welcome back to the channel. Turun temanku bayangni Dimalo vlog channel wargo din खेबसे फिन बरायनाय जालायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ना थ' बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लेट्स गो गाइस खेला जान्दों ओमफ्राय नै फिल्डआव माबायदि गेलेगोन हो पिलार माखाया नै नों मा होनदों सेकेन्ड नामा एसे नायनाय नोंहा लोगोफोरा दाब फैला ओमफ्राय सानैनिफ्राय जों सानै नेबाय दहायनिफ्राय दाबो फैला सान्दुं गोसा माबोरै गेलेनो नोंसोरलाय एसे सान्दुं गोसायाव जों दायो थांबाय दं येस एबा गोबाव थांबाय थानोसै गासिबो नोंथांमोनहाबो नायलांफाबाय थादो आरो एस दै लोमजोबोमोन ओमफ्राय दा गैलाबो साननै सान्दुं दुंनायावसो साप्रि राइडार मोनामलांजोबदो इसोरनो थुङै हायो होखावलांबाय आसलमाखै लं रेस गाइस रेस गाइस रेस फाइनाली गाइस जों दायो सालबारि बाजारनि ओमफ्राय माबायाव थांदों कलेजाव ओमफ्राय एडमिसन लानो हादों गाइस नै जों दायो कलेजाव मोनफैबाय सालबारि कलेज गाइस ओइ सिङाव पारमिसन गैया गाइस नै सालबारि कलेज बेनो रनेयाव गेट दं नै इयाव बिथां दं एक्टर हिर' नैबे हिर'आ माबायदि नुदों गोसोखौ हा हेल' थांबाय नामा लोगोनि रुमाव फैदोंमोन दसे ओमफ्राय जों सक माबा माबि लायनो थांदों नै ड्राइभारा बेयावहा मानि थाखाय गरमथारलै बा जों दायो दसे थानानै थांसै लोगोनि रुमाव दं ओमफ्राय गरमथारनि गस्ला सुबाय बडि गैयाबो बेखायनो बिथांमोन सिङाव लान्सि फोजोब्बाय नै गेम गेलेनो पाबजि बेबो पाबजि गेलेबाय दं दसे थानानै थांसै आरोना Udah song. Akhirnya. Nanti. Allah. Jangan. Macam mana baru sampai ini lah? Ya baik berkajuai pernah. Oh, berjalan leh. Sudah, belum berdua di song. Ayo, mana sih? Mana yang menjawab lah? Kantal जानाय हाबाफारि लोगोफोर जासिनोसै kakak mana जादों wala जासंदे जेखौ मावाखै ini ओरैनो जना दं जों मावगासिनो ओरैनो जना दं Bu malah yang bukan aku dulu ya. Wah. Orang ah. Kamu berani lah lah. Aku sama kalian itu. Kau kelihatan macam ni dah ni. Aku semua dah sudah berah. Mot. Perasaan ali malah. Kau dia sudah berah. Lagi ali. Anu bro. Ada lu. Eh jangan leh, jalan ni kemana ni? Ya, itu dah. Belum dah. Ini dah. Karena kita
Dia ada ni apa? Ikan sama muka. Mai melani kusti kau dia lai. Tahu dia, yang kau ni ya. Yang mana dia panik ni. दायो खान्थाल जाखांना फैबाय आरोना लोगोफोर न'आव ओमफ्राय बिराद गरम मोनबाय जानानै बा बोथोराबो जिबायदि गरम होखाबायना अखाबो गैला ओमफ्राय सान्दुंआबो जोबोद देनजार दुंना होखाबाय आरोना थ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांबानो जाबाय थ' बिदिब्ला दिनैनि थाखाय लोगोफोर भिडिअ बेखिनिमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइसमोन थ' दिनैनि थाखाय बाय बाय I'm an icon, man. And my girl about a 10. I should fuck her in a Benz.